गिबि गिबियावनो नैबे चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मा बेयो काजलगावआव जादों आरो बेवहाय फैनानै थारैनो गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि जि हाबाफारि बिथांमोना थान्दै मेल लाबाय आरो लोगोसे बेवहाय सोलोंथाइनि सायाव सावरायमेल लादों बेवहाय फैनानै थारैनो गोजोननाय मोन्दों आरो मिजिंथिदों जे चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि थुनलाइ आफादनि फारसे राव थुनलाइ हारिमु हारिनि सिनायथिनि फारसे जि खामानि मावनाय बे जोबोद बाख्नायथाव बेयो गोदान बाथ्रा नङा बेखौ चिरां जिल्लानि बा क'क्राझार जिल्लानि बिथांमोननि बिहोमाखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। सार आथिखालाव माखासे लाइमोनफोरा लेखा गोरों जानानैबो लिरनाय आरो गावनि थुनलाइयारि हाबाफोरखौ मावलांनायाव गैलै जानानै दं सार बेनि बेलायाव बे बाथ्राया थारैनो जोंनि थाखाय साननो गोनां आरो दुखुनांथाव। जोङो नुदों जोंनि आथिखालनि जि लाइमोनफोर लेखा गोरोङानो जा बा लेखा रोङिखौथ' मा बुंबावनो बिसोरो माने गावनि थुनलाइनि फारसे गावनि हारिनि फारसे गावनि माने बिजाबनि फारसे एखेबारे गोसो गैयैखौ जों नुनो मोन्दों बेयो खिन्थु मोजांसिन नङा। सार नोंथांखौ जोङो लाइजामनि गेजेरजों ट्रेनिं होनाय जों नुदोंमोन सार बेयो बेसेबांसो आरो माबायदि आवगायनानै दं सार नोंथाङा केस होबाय बेखौ आं इतिमধ্যे एफआइआर होबाय आरो आं दिनैबो नोंथांमोननि बे माने खौरां बिजोंनि गेजेरजों आं बे रादाबखौ होनो लुबैदों जे जायनाखि बिनायथाव आरो माने गला बिसोर बुंदों बेखौ हमनाय जागोन आरो आङो इंगित होखादों जे बियो थुनलाइ आफादनि सिंनि बाथ्रानि खोथा बियो बुंदों बे हिसाबै आरो जिहेतु जोंहा एनडिएफबि माने इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम बिथांमोना इतिमধ্যे क्लेरिफिकेसन होबाय बिथांमोननिफ्राय रावबो गैया बेखायनो सोरबाफोर दंबा गनाय नङा समजों लोगोसे गासैबो मिथिगोन आरो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों गासैबो बाथ्राखौ समजों लोगोसे फोसावनाय जागोन। जोंनि समाजाव बर' हारियानो थुनलाइया मा बुस्थु जों बेखौ मिथिया बे बेला हिसाबै थुनलाइ मिथियै हिसाबै जोंनि माखासे लेखा गोरों सुबुंफ्राबो थुनलाइयाव खामानि मावनो आवगायबो सार बे हिसाबै मा खावलायगोन सार? जाय हारियाव गावनि राव थुनलाइ गावनि बिजोंखौ गोसो होआ बे हारिया मालाबाबो थांनानै थाया। जोंनि हारिनि जाखांनायनि जारिमिनानो जाबाय 1952 मायथाइनि 10 नभेम्बराव बड' साहित्य सभा दानाय आरो बेनि उनावहाय 1963 मायथाइनि 8 मेआव जेब्लानाखि आसाम सरकारा जोंनो गुदि सोलोंथाइखौ बर' बिजोंजों फोरोंथाइ होबाय बेनिफ्रायसो जोंनि हारिया सिखांफिनदों। जुदि जों दिनै नागारफिनोबा बे हारिनि अस्तित्वखौनो थानाय नङा बे मोजांसिन नङा आं दहायनो बुंदों। हारिखौ जुदि लाखिनांगौबा बेनि रावबो थानांगोन थुनलाइबो थानांगोन बेनि बिजोंबो थानांगोन। दिनै असमिया समाजखौ नाय बेंगलि समाजखौ नाय बिथांमोना मालाबाबो गावनि राव गावनि बिजों गावनि थुनलाइनि फारसे बिथांमोना अमन'যোগী नङा बिथांमोना बिराद गोसो होनानै खामानि मावो बिथांमोननि सेन्टिमेन्टआ बे बिथिङाव खुनु माने कमप्रमाइज खालामा आनकमप्रमाइजिं एटिटिउड बिथांमोना दङ। जोंहा बे थानांगोन हारिखौ लाखिनांगौबा नङाबा बेखौनो थानाय नङा। सार नैबे देग्लायनि बोसोरावहाय बर' थुनलाइ हिसाबै माखासे सेबखांजानाय गोदान गोदान लेखाफोर फोसावनाय जादों नामा जोङो थांनाय 63थि बोसोरारि जथुम्मा जों बेवहाय माखासे बिजाबफोर दिहुनबाय आरो जोङो फैबाय थानाय जोंनि 64थि बोसोरारि जथुम्मा जिहेतु बेयो डिमाकुसियाव जागोन बेनि थाखाय गोख्रों बानजायफोरबो दानाय जाबाय आरो आथिखालनि बर' थुनलाइ आफादा जों मा हायो खामानि मावदों। जोङो बिजाबल' नङा जोङो बिजोंनि बेलायाव जोङो हाबसोमनानै जों खोथा बुंनो गोनां जादों। आसाम सरकारखौ जोङो गोसोखांहोनो गोनां जादों एनइपिनि दफाया मा मा दङ। बिथांमोना जिहेतु जोंनि रावखौनो नासयनो नागिरदोंमोन थाखो 6निफ्राय बिथांमोना सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि खालामनो नागिरदोंमोन बेखौ जोङो उख्रायनानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जों जयै खामानि मावदों। दिनै आसाम गभर्नमेन्टआ बेखौ बोखारफिननो गोनां जादों। गुन'त्सबआव बिथांमोना इंराजि हरदों बेखौ जों दिनै उख्रायनानै जों बिथांमोनखौ बोखारहोनो बाध्य खालामदों। बर' थुनलाइ आफादा जनानै थाया बिजाबबो दिहुनगोन खामानिबो मावगोन जोंनि बिजोंखौबो जों लाखिगोन जोंनि थुनलाइ फेहेरनायाव जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा। बर' हारिनि जि हारिमु जि थुनलाइ बेयो बेसेबांसो गोजौआव मानदान्दा मोनबाय? जाय हारिनि रावा दिनै भारत संबिजितनि दाइनथि फारिलाइयाव गनायजाबाय बे रावाथ' एसेल' नङा। इतिमध्य बियो दिनै जोंनि भारतनि 1652नि बांसिन राव दङ बेवहाय जोङो 22 रावा गनायजानाय बिनि गेजेराव बर'आबो मोनसे। बेखायनो बे रावखौ जोङो मालाबाबो थैनो होनो हाया। सरकाराथ' जरजन्त्र खालामबाय थादों नाथाय जों खिन्थु बेखौ जों गनाया। जेब्लानो मिथिदों जों जेब्लानो रियेक्ट खालामदों आरो रियेक्ट खालामनायनि जाहोनावसो दिनै बर' रावा दफे दफे जौगादों। नाथाय जों नुनो मोन्दों माखासे दासिमबो गोदोनिफ्रायनो जाय माबा रावफ्रा सोदोबफ्रा दासिमबो बर'आव थाङा ओमफ्राय आसामिसाव थाङा
इंलिसनि गोजा बिसोरखौ माने दासिमबो ट्रेन्सलेसन खालामनाय जायाखै जेरै मार्बल ब्लाउस क्लासेस बेफोरखौ बर' रावावहाय माबाफोर सोदांनायनि राहा लामाफोर दं नामा? नंगौ जोङो नैबे 64थि बोसोर जथुमा नोंथांमोना बहाय बिजाबखौ मोनगोन मोनसे जोंनि मुलुगसोलोंसालिफोरनि जोंहा दायो आथिखाल क'क्राझार माने बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दङ आरो लोगोसे गुवाहाटि मुलुगसोलोंसालि दङ कटन मुलुगसोलोंसालि दङ डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि दङ बिथांमोननि गोरों मानसिखौ लानानै आरो लोगोसे जोंनि माखासे एक्सपार्टफोर दङ जों बिथांमोनखौ लानानै बर'नि सोदोब आरो बानान खान्थि बेनि सायाव सेमिनार जालांबाय आरो जों सेमिनार खालामबावगोन जों थाबैनो बिनि सायाव जों बेखौ जथायनानै मोनसे बिजाब दिहुनगोन जों सानो नोंथांनि जि सोंनाय बेखौ जों लासैबाबो जों फोजोबगोन आरो जाहाथे जोंनि बर' फरायसाफ्रा जेबो जेंनायाव गोलैनो गोनां जाया जोंनि आइ आफाया जेबो माने जेंनायाव गोलैनो गोनां जाया। नाथाय सार आथिखालनि जे राजखान्थिगिरि बिथांमोना बर' हारिखौ जोबस्रांनोसै होननानै माब्लाबा खौरांगिरिफोरनि सिगाङाव जों बुंनाय नुयो सार थारैनो जोबस्रांमारगोन जोबा जों जोबनो होआ राजखान्थिगिरिफोरनि खोथाफ्रा बेसाराफ्रा उफाय गैया बिथांमोना मालाबा समाव समजों गोरोबनानै बारहावाजों गोरोबनानै खोथाखौ बुंनो गोनां जायो नाथाय जों जोबनो होआ दुलाराय बर' फरायसा आफाद दं बर' थुनलाइ आफाद दं बे मोननै आफादा जेसेबांसिम थागोन जोंनि हारिखौ जोङो थैनो होआ मालाबाबो थैनो होआ।